ओइ अबाव दं नोंखौ साननैसो नांगौमोन आंनो न'आव थाथ'नो ओइ न'आव थांनो नागिरदोंमोन आं एसे औ नैहाय जोंना बोराया ओंखामखौ संनानै जानो रोङा हारसिं उसुबिदा जायो ओंखायनो साननैसो थाफैथ'दो औ दे साइकेलाबो फाग्ला जालालै बे साइकेलजों साइरेन बेखार लाबोबाय आं सालायजायाबो माजायाबो र' आब'आबा दंना गैयाथाय ए ओइ आब'सो माथो आंलाय बेखौनो सोरबासो सानदों ओइ फाग्ला माखौथो खारनो नागिरखो फै जिराय फै आब' बिदि सिगियो आं हायरेनबा गिनाय सर' दंखायो खारलाबायखायो लामा फैनायाव जेबो खस्थ' जाबासो दा जायाखै नोंखौसो गिनानै खारसिगौमोन आङो बिदि सिगियो मानसिखौ माला थांगोन आब'आलाय दा बेलासियाव थांनो सानदोंमोन आङो नों गुमैया हारसिंबाथाय ओंखाम संनानै जानो रोङा बेखायनो नोंखौ साननैसो लिंहरबाय आं र' बे गुमैखौ दा नों थांग्रोल' र' मा खालामगोन आङो जेबो रोंथारा मानसियानो बेखौनोथ' र' जानाय थाबायनाय बेरायनायल' र' आंसो दंसै र' खामानि बेखौ जेबो फारसेबो नाया दाहाय र' आं दंसै बेखौ हाबोरोथो गुमैयालाय दाबो सिखाराखै बिसिनायाव दंगासिनो र' फाग्लाखौ हगारलाय हाबाब फाग्लाना उन्दुनायाथ' बिदि उन्दुयोलै ओइ गुमै सिखार आब'आ न'आव थांसैनो नोंनो दा सोर ओंखाम ओंख्रि संगोन आंसो दंसै दोनै हले र'लै नों दाहायसो मोनगोन आंजों र' फाग्लासो आब' बिदि उन्दुयो गुमैया जायालै बेजों खैथायाव सिखारगोनलाय बिदिनोखा बियो नै ओमफ्राय आब' नोंथ' दा थांसिगोन आं हले गुमैजों उन्दुआलै बिदि ओरैसो उन्दुलाबायो माथो बै रुमाव उन्दुदो नोङो हारसिं बेयाव मोजां जागोन दे आं दा बेयावनो उन्दुनोसै बे फाग्ला बेजों उन्दुआलै आं खोख्रेमजोबगोन बे आंखौ दे बेयाव उन्दु दे जागोन दे र' नों थाथ' होनबा आं ओंखारहैनोसै दे जागोन आब' ओइ बाबु नै आं थांनो ओंखारबाय थांसै आङो दे थांसै आब'आ औ दे थाथ' हा दालाय एबारथ' न'आ आंनि जासै र' गुमैखौ दा मोनायावसो मोनसिगोन बे आंजों साला ला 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 फाग्लाया दासिमबो सिखारा हनै सालाखौ ओइ गुमै माथो जाखोब्रा दासिमबो सिखारा टाइमा नायलाय टाइमा दा 7था सिखारथ'लांदों 8थायाव सिखारगोन आब'आनो थोदोंलै ओइ गुमै 8थायावसो सिखारगोन र' बिदिनो सिखाराना र' दासो मोनदों सिखारा नोङो आब'आ मा होननाङा आब'आ माथो होनदों दहायनो सिखारनो थिनदों आब'आ नोंखौ सिखारा बाबु ओंखामा लाबोदोलै जानोसै उखैबाय
नै ओंखामा ओंखामा दैसोबाव आब'आ नोंनो बिदिल' होनो थिनदों थोद बिदि जाया दे देद्रायबाय नै नोंना देद्रायबाबो ओंखाम जायाबा बोरै थानांगौ आं हायालै आब'आ बिदिखौल' होनो थिनदोंलै जानोबा जा नङाबा बेखौबो मोनबावनायसो नङा थोद मिथियालै एथ' गयनाय जायालै बिदिया गावसिना थै दैखौनो लोंलाबायनांसिगोनलै जोसुरालाय बहाब्रा बाबु बाबु ओरै फैलाय माथो जालायखोब्रा आंनि ड्रेसफोरालाय गांसेबो गैया माथो गिसि गोजाना ड्रेसा सोरथो सुनो थिनो आंखौलाय आब'आनो थोनलांबायबा ड्रेसखौ सुनानै हो नोंगुमैनिखौ होननानै आयो आंना ओरै थांथारनांगौमोन मोनसे जायगायाव आब'आलाय मिथियालै दा माखौथो गानलांनांगौ जाखो आं माला मिथिया नोंनि लंपेन्टखौनो हर होद आंना लंपेन्ट गैयालै नोंना हामानो गांसे जामि लंपेन्टआ लाबो बेथ' दाबो सिखारखायाखैलै बेयो र' बेखौ थिगसे दै सारनानै होगोन सानफ्रोमबो सानसे डिस्टार्ब खालामबाय थायो टाइमा नाय टाइमा सारिथायाव जादों नोंखौ थाथारनांगौ मानसिखौ बाबु जाग्राफोर लाबोदो उखैनाय मोनबाय माथो माथो गिलास गोजाबावसो दिनैलाय जाग्रायालाय उदैखौ नायाखै नों उदैखौ सुवाद आं हालालै नोंसोरखौ सानफ्रोमबो नङा गोदावस्राव गोदावस्राव देरनायनिफ्राय देरसिनबाय आब'आ नुगासिनो आंखौ सानफ्रामबो दोद आं बिदिजों जायालै आं बेंगलरावसो खाथिलै आं बिदिबा फालतु फुलतु खालामबाय थाबा आब'खौ बुंहर गोदावस्रावलै गावसोरा बालायलांलां र' बेथा बेखौ हाथारलां होखाथारगोन आं बेखौ माबा मोनसे खायदा खालामनानैबाबो बुजियाखैथ' बियो बिगुमैखौ बाबु मा जाखो ओइ गिलासा हरलाय ओइ गिलासा गिलासखौ जों मा खालामनांगौ दै लुनानै होदोब्रा हाब मानसियालाय नंगौ नङालै बेयावनो दं बेयावनो लुनानै लानो हाया जाबाय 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 बाबु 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 माथो जाखो टाइमा खैथा जाखोब्रा नायलाय आंना घरियानो थैबाय मबाइलाबो बेटारि गैला दासो 5टा जादों 5टा बाबु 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 सिखाला माब्रा दै लायब्रा थां गिलासे दै गांदों लायब्रा थां दै लायब्रा थां थालालै आं बे न'आव फैथियो थां दै लाय थालालै दै गिलासे लोंनि बाबु
बाबु ओइ फाइखानायाव दैलांब्रा थां होद खिनो खारदों हाला फाग्ला नों थांनायखौनो माने दै लांनानै फैनांगौ गोथाव जागोन नालाय बियो ओइ बाबु दै लाबोनाया खम जादों दैया खिथु सुनो दैया थुयाखिसै बाबु मास जोंनि बे सासे मानसिखौबो हाथारलालां ओइ बाबु बाबु ओइ बाबु बाबु ओइ बाबु ओइ बाबु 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 ओइ बाबु आं थालालै बे न'आव थालालां फाग्ला बायदि खामानि थालालां नोंसिनि गामसाया ओइ मा जाखो बाबु आं थालालाय थांसैलै आं आयौ बिरि सावनानै गालांदोब्रा गंसे बिरिसोबावबाय आं थालालै हाब बिरि गंसे सावना होलांदोब्रा बहा थांनांगौ जाखो दासो जादों साला आंखौ डिस्टार्ब खालामग्रा दासो सिनायदों नों गुमैखौ फाग्ला दालाय माथो गावनो उल्था खारनांखो खेला मोनदों बियो बिगुमैखौ